नै दे सासेलाय बा मालाय मानला sido bा मालाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासे नायलांबाय थादो आं दिनैहाय जोंनि क्लासरुमफोरखौ एसे देखायनो सानदों थ' बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बे जाहैबाय लोगोफोर जोंनि क्लासरुम बेहाय थिउरिफोर फोरोङो आरो प्रेक्टिकेल रुम दङ दसे उनाव देखायगासिनो आङो नोंसोरनो बे जाहैबाय जोंनि प्रेक्टिकेल रुम माने जों क्लास जोबखांनानै बेहाय प्रेक्टिकेल खालामो माने थानो जोबोर मोजां आरोना जोंनि क्लासरुमा माने गरम बिदिहाय जाया बार नांफैयो ओमफ्राय बे जाहैबाय जोंनि क्लासरुम नै ओरैबायदि हिट नै क्लास लाहै लाहै बायजोखै नाहरबाय थानो हायो सोरगिदिं जेरैबो समायना Solo. Này logo makaya. Này, jani tuntulia, betul ang kaman jai ini dukhu jasa kadena. Pada tangan soble. Oi. Mau berapa Lwgwfwr? Sao thằng đi đâu? Đâu, thằng là. Oh, sabi. जों दायो सायाव थांनो नागिरदों साबि गैखाया थां नोंसोरो नोंथांमोननो सानिफ्राय खोन्थिनि जों थानायनि सानिफ्राय टिउबखौ खोन्थिहरनि माबायदि जायो नोंनि थाबायनायालाय मा ओरैबायदि रागा नाङो नों नै लोगोफोर नायनानै ला ओं जि सान्दुं गोसा सान्दुं गोसाथार ओमफ्राय बा मालाय हाजोखौ मोजां नुवासै सान्दुं गोसा आसोल हायन वाव नै ओजा माबा सोलिगासिनो फट' ओमफ्राय नोंसोर मा थांसै मानो थादो फट' सोलिगासिनो दा इयाव केमेरामेन मा नै दिखांजाग्राखौ बा मालाय आंखौबो दिखांदो दायो फट' लागिरिया लागासिनो दङ जायगा नायगासिनो दङ गासिबो जाबो नै सोलिगासिनो फट' लानाय ओइ नायखैबो फट' लानाय सोलिगासिनो सान्दुंआबो ओमफ्राय गोसाथार क्लासआ माने जोंनिया मोनसे जाखांबाय आरो कम्पिउटारा क्लास जाखांबाय ओमफ्राय दायो दंबावो बेलेग क्लास मोननै दंबावो दसेनि उनाव लागोननो बेखायनो जों माने ओरैनो बरिं मोनदोंना रुमावबो बेसे थाबाय थानो बेखायनो सायाव फैनानै ओरैनो टाइम पास फट' लानो फैबाय नों मा फैसा लाख' 100 जाबाय 100 जाबाय नि नामालाय फट'आ दायो जों ओरैनो लानोसै थानोसै र' आं नोंसोर खोन्थिनि दे र' मोनसे फट'क लागासिनो देन्जार नै ओरैबायदि मडेलनि बा अबे जायगानिफ्राय लाबोदो केमेरामेनखौलाय नै था टेनटेने इदि था बे मालाय जिंथाराव थानालै गियो आङो यौ बा मालाय मा खालामनो मा खालामनो नागिरदों समान थायाखै दे आं दिखांगासिनो मोजां गलांगोन सल' आंखा माबा फैजोबगोनलै आंनाव कपिराइट नै
खालामनांगौलै फैदो खालामनांगौलै फैदो माने गिसिलिलै माने गिसिलिलै बा मालाय रेडि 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 बा मालाय बा मालाय बा मालाय bा मालाय bा मालाय 1 2 3 start साबधान गोलैलांगोन ओंखारलांसिगोन एबार गाहायाव साबधान दै इयावनो जि गिहांना आयौ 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 टेन खारनायावनो मेंखायो गोसोआ मेंखायोलै सासेया कल्ड्रिंक्स हैबाय नामा ओंख्रिजों हा मा ओंख्रि मोनामदो पटल फ्राय मोनामदोनो पटल फ्राय फैबाय दं दायो जोङो रुम मोनफैबाय ओमफ्राय आथिंखौ माने इदि नोंखौ लायाखैथ' आङो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिनो होनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थादो